ว้าวเฮ้ยไว้ทางเหรอแล้วก็ไว้ทางนู้นไว้ Lagi kalau ini, memang malah ada. Ayo माथो प्रसाद गोजासो आयु हिमालयनि गोजा हिमालयनि गोजा दिनै खायद'आनो नै वा Beda brown sudah pak. Hei, direk lagi gue bingung kalau no. Saya gak berapa jalan deh, ini saya tebelak sama no. Hello guys, good morning. Welcome to my YouTube channel. ओमफ्राय दिनै नै पेराग्लाइडिं खालामग्रा जायगायाव दंफैयो आङो फुङावनो फैदोंमोन 6:30 इदिसोआव सिखारबाय ओमफ्राय ब्रास खालामबाय माबाय दा सफैबाय आरोना जों दा खयथा जाखो नै 7:26 जाबाय दा नै स्टार्ट खालामबाय जोंना नै गाखोनायखौ जों साब्रैजों गाखोग्रोनोसै ओमफ्राय आवगायग्रोबाय नै साब्रैजों आगानैल' होजेनदों बेनो साबायबा आंनिखौ मोनलोङालै हले बेबायदिबा दाबो दै लालायलायो मा फाग्ला मुखुसो लोंनांगौ सोर नाथाय स्लायलाय थांगोन दे ओइ गैया बिदि गैया दा बावथ' समानानो नै एसे गोजौ थांबावगोन आं बेयाव गाखोफेराखैमोन बावखुंग्रियावथ' खनथामसो जाबाय ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम होबाय नै दांदुफुराव दिनैसो फार्स्ट टाइम बेयावथ' गारि लांजायो डाइरेक्ट बेयाव गारि लांजायो नै बेनिफ्रायनो लांबाय अफिसनिफ्राय पेराग्लाइडिं खालामहैबाय जों दा पेराग्लाइडिं खालामग्रासिम थांगोन दा हा पेराग्लाइडिं फिल्डआव थागोन ब्रा जों पेराग्लाइडिं फिल्डआव थाहैगोन जों दा नै फैयै फैयै गेजेर नांफैहांबायानो मेंहांबायसो माथो नै ओमफ्राय अन्थाइ गिदिर गिदिरखौ मोनफैबाय नै आंनि एसे सिगाङावसो अन्थाइ गिदिर गिदिरा अन्थाइ गिदिर गिदिर मोनफैबाय नैबाव ओमफ्राय जायगाफ्रासो माबायदि मा जुनारफोरसो दं नामा बेयाव केम्पिं थानो मोजांथार नै टेन्ट लाबोदो केम्पिं थाफैदो नै जायगाया गिदिरथारबाय अन्थाइया नै मोनसेया हा नोंना बारायाखै माथो नोङो 100 मिटार 200 मिटार गोजौ फैनानै गावना बे हाजोआव दिनै गाखोबायना आयुआ बांगारबायलाय हनै जालाखौना हाब सिनेमायाव माबा लानो गुन्दाफोर थाग्रा लानो मोजां नुगोन बेखौ औ बैयाव हे कालिया ओइ जों शुटिंखौ बावनो खालामफैगोन ओमफ्राय नंगौ ना बैयाव थागोन गुन्दानि जायगाया बैयाव जागोन नङा होमबा नैबेयाव ना औ बे गुन्दाया माने एक्सनाव सोरबा खानानै दोनफैगोन ब्रा एक्ट्रेसखौ खानानै दोनफैगोन बेयाव बैयाव सामबांग्राया बैयाव थागोन गोसोआव बैयाव सासे सिलायलायलाय थाजोबगोन ओमफ्राय नै सलिनि नामा हिटथ' जायगाया बा नायनाय दं फट' लाखानोसैलै र' ओइ आंखौबो खेबदोब्रा कालिया नै हिमालया फट' लानोसै नै फोदा थां जानला मानला दंलाजोबोलै नै फट'सो लानो नागिरदों पकेटानो
फाग्लाफोर माबा माबि अरख्रेबलाबायगोन जोंखौ ज' ज' थानाङा बिदि हाग्रायाव आं बबाव थागोन नैयाव थागोन फै औ औ हो जुम दालासै रा हवाइटआव ला दे फट' पस्ट होदों आं आयौ माथो मोनानो जोबनाय र' आरो फट' लागोन नै हिमालय खेबगासिनो दं मोख्रा दं मोख्रा बिरादनो मोख्रा दालाय दालाय खारगासिनो दङ बिफां दालाय दालाय ओमफ्राय बैयावहाय हाद्रियाव मै आगान दं होननानैबो बुंदोंमोन आरो सुजाया नंगौना नङा आंथ' सिनाया मैनि आगान ओमफ्राय बे सिनायनोबो हागौ बेयो नंगौबो जानो हागौ मैनि आगान होनना बुंदों मैबो थानो हागौ जायगाया ओमफ्राय माबा माबि जुनार दंथारोनो बिरादनो अन्थाइ नै बिराद गिदिर गिदिर ना अन्थायानोथ' बिनिफ्राय नेटआ एसे खम जाबाय नांनाया ओइ एसे गाहायसिमथ' नांफैयो मोजाङानो नोंना जिअ'सो ना अ एयारटेला दं हाइथिंल' मोनजोब्बाय फन नांगौलै ना थाग्रा दसे जिरायदिनिलै हा गिजासिसो गावनि जानानै बिराद खस्थ' आयौ जोरेमा दंलै नै जिरायथ'नांबाय नै मेंनाया जालानो दा जों नैबेयाव दसे जिरायनानै रेस्ट लादोंमोन आरोना मेंनायखाय माखासेया सहैबाय जोंबो बारा गोजान गैला जानांगौ फार्स्ट टाइम फैदों नालाय बारा मिथिया ओमफ्राय जों बे दसे जिरायनानै नै ओरै खन्थाइ सुजुगासिनो दं जों ओमफ्राय खन्थाइया एसे फरायनो हालाय ससे थांखांबाय औ जागोन र' फुंनि रैरुब साननि मोदाननायजों दाउसिन दाउलानि मिलौदो देंखोजों बिलाइनि थप थप सिरिनाय निहिरजों दामिनिफ्रा एसे मोजां फरायोथ' नों सुर होनानै फरायबावबा एसे साबसिन जागोन ना मिनिनो ओंखारलै दा मेन गेट मोनफैबाय जों समायबावगोनसो बेयाव आर'नाइ खाजोबबा नै थालिरा फिथाइ थाबा मोख्रायानो सेस खालामगोनलै बेनि थालिरखौ खालामखायोब्रा बे स' गाइस जोंना दा मेन जायगा मोनफैबाय नैबे सिगांनि जेनाखि लांदां जायगा एसे बेयावनोसै ओमफ्राय बिनिफ्रायनो पेराग्लाइडिं खालामो आरो ओरैहाय गाहायाव स' कामान नै बेनोसै आंथ' गस्ला गुदुं गानबोखायाखै नै बेजों फैदों फुङावनो दा मोजांबो जाबाय लानो गबाय गिदिर ना गिदिर दा जोंना नै सानै मानसिया दहायनो सफैग्रा दंफैयो दहाय एसे रेस्ट लानायाव मालाय सफैग्रा दंफैयो नै ओरैहाय सानैया दा ओरै देखायदो नै दा बेनो नै मेन जायगाया बेनिफ्रायनो थाङोना बेनिफ्रायनो पेराग्लाइडिं खालामलाङो नै जायगाखौ देखायहरलाय ओरै खुवाजोबलाय नुवा खुवाजोबोयाव थिं मोनसे दङ नै नै न' नुहुरो ओमफ्राय ओरैहाय दुब्लि एसे लामा दङ गफुराव फैजोबाखैना माने खुवा दं नालाय एसे फगि फगि 12 भाजा लागायनानै फानफैदों नै प्लेट मोनसेया बेसेबां 10 थाखा हाब खम मोनसिगोन नोङा बेसेबां खस्थ' मोना बाना लाबोनायाव बारा खस्थ'लै फंबाय आदा बेनोखा बेनिनो हाजोआवनो थालाबाय थायो पेराग्लाइडिं खालामग्रा पार्टिया फैबाय हानजाया ओमफ्राय बुस्थुफोरखौ दोननानै थांफिनबाय नै गाहायाव बिसोरो गारिखौ लानानै ओमफ्राय नै बुस्थुफ्रा अरिजिनेल बुस्थुआ बावसो दङ नै पेराग्लाइडिं खालामनायनि बिल होननानै बाव दङ नै
So guys दा नै ट्राइ नायगासिनो दङ ओमफ्राय बारा एसे खम नामानो ओंखायनो दा जाया जागासिनो नै दा रेडि खालामजोब्बाय ओमफ्राय दा गाखोग्राफ्राथ' गैथ'वा दा नै नायदो बेखौनो नोंथांमोना वाव होलांबाय नै सासेया होलांबाय सासेया जोंना सासेया ओरै गोजौआव बिरलांबाय नै ओमफ्राय दङ बारा एसे खम नालाय दा थांगोन जाबायानो नै गोजौआव बिरगासिनो दङ ओमफ्राय गाखोग्राफ्रा रावबो गैथ'वा गाखोनायखौ नुवासै दा बिरनायखौ नुबाय नोंथांमोना ओमफ्राय आं गाखोनोथ' हाखानाय गैया गियो माने गाखोफेराखै नालाय गोजौखौबाथाय बिराद गिनाय फैयो बेयाव एसे गोजौसिनथार ओमफ्राय बावखुंग्रियाव एसे गाहाय नामानो बावखुंग्रियाव फार्स्ट टाइम गाखोगोन आं एसे गाहायनो ओमफ्राय बेनि प्राइसआ नैबेनिया दांदुफुरनिया दा नोंथांमोना जेनाखि नुदों बेनि प्राइसआ 2300 होनना बुंदों ओमफ्राय आं ओरैनो सोंदोंमोन आरोना बे प्राइसखौ खोन्थादों ओमफ्राय जोंना माखासे मानसिफ्रा थांबाय हिमालयमोना गाहायाव थांग्रोबाय आं ओरै बाहेरायाव एसे फेजाव खालामहैदोंमोन दा रं लामा लानानै फैबाय जों एसे गोलाव थाबायनांसिगोन जेबो नङा रं काट जाबाय दे रं काट सर्ट काट लानाया रं काट जाबाय गाइस जेबो नङा हाग्रा थांसै एब्रेनानैथ' दा बेनिफ्राय थांसै गाइस नै गारियाव गाखोफिनसै जों स' गाइस भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों सोर गाखोनो लुबैदों गाखोफैदो ओमफ्रायो पेराग्लाइडिंआबोथ' स्टार्ट जाखाबाय नभेम्बर ना अक्ट'बरनिफ्रायनो स्टार्ट जादोंनो दाबो खालामबाय थायो नै 6 दिनसो थाबावगोन ना थाबावगोन ना एसे बुरजायैनो बिसोरनो बावखुंग्रियावबो थाङोनो जाय गोजौद्रायखौ गाखोनो हाया बावखुंग्रियाव गाखोनो हागोन बावखुंग्रिना एसे गाहायनो ओमफ्राय चार्जआबो एसे खम आरोना 1000निफ्राय 1500 जायोनो माबानिया बावखुंग्रिनिया ओमफ्राय बिनियाथ' एसे बारा 2300 लायो होनना बुंदों बिनिखौ ओमफ्राय गोजौसिनबो आरोना ओमफ्राय औ 1100 बेसेबां मोनदोंमोनलाय ना 11,000 बिदिनो फिट ओमफ्राय जोंथ' थाबायनानैसो थांदोंमोन नालाय थाबायनानै फैफिनबावबाय फुरा नै मोखांफ्रा गोजा जाजोब्बाय गोलोमजोब पेराग्लाइडिं खालामाबाबो जायगाफोरखौ नायफैनो हागोन आरोना फैनानै स' जायफ्रा आंनि फेसबुकखौ फल' खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो मोननैखौबो नामखौ एखे दोनखाबाय ब्लेक राइडार स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गाइस बाय बाय